बर'नि गिबिसिन सावथुन इआरनखौ मैया क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय सान्दामारि बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव रिप्रिमियार श' देखायबाय। इं 1986 मायथाइयाव जोंदाव बड'साजों बिथोन होनायाव दिहुनजानाय बर'नि गिबिसिन सावथुन इआरनखौ मैया गिबि खेबनि थाखाय गोबां रायजो राजाफोरनि अनसायनायाव क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय सान्दामारि बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव रिप्रिमियार श' दिन्थिफुंबाय। मख'जाथावदि खौरांनि गेजेरजों फोरमायोदि गाहाय फावखुंग्रि रहिला ब्रह्म एबा हांमा आरो गाहाय फावखुंगुर अमर नार्जारी एबा गोमबोरा बे बर'नि गिबिसिन सावथुन इआरनआव फाव खालामनो मोननानै जोबोद गोजोननाय फोरमायदों। बिथां अमर नार्जारीया फोरमायबावनाय बायदिब्ला बिटिआरनि सीएम प्रमद बर'नि नाजानायाव इआरन सावथुनखौ फिन लाबोनो हादों। बेनि थाखायनो बिथां अमर नार्जारीया बिटिआरनि सीएम प्रमद बर'निसिम साबायखर बावहरदों। लोगोसे इआरन सावथुनखौ नायनानै रायजो राजाफोरा मोजां मोननाय फोरमायदों। दिनैनि बायदि माने खुसि माने बुंजाथावै खुसि आरो माने 37 बोसोरनि उनाव माने बे इआरन गिबिसिन सावथुन बर'नि बे सावथुना जे दिनैहाय माने जोंनि माने गेजेराव जे फैफिनबाय आरो बयबो हास्थायनाय हिसाबै बयबो नुफिननो मोनबाय। दानि जेनेरेसन जितु 37 बोसोरनि उनाव जे जेनेरेसन बे गथ'फ्रा जे दिनै बे इआरन होननाय सिनेमाखौ जे नुबाय बे जाहैबाय जोंनि बुंनो थाङोब्ला बुंनांगोन जोंनि बिटिआर सरकारनि माने सीएम प्रमद बर'खौ जोङो बाख्नायनांगोन। दा बिथांनि अननायाव बिथांनि मोनसे नाजानायाव दिनै बे सिनेमाखौ जोङो लाबोफिननो हादों। बिनि थाखाय आङो माने बिराद गोजोननाय जासिबाय आरो सारनिसिम। बै समाव जे समाव शुटिं खालामदोंमोन बे इआरन सावथुनखौ माबायदिमोन सार बै समाव? बे समावथ' जोङो एकदम पुरा माने गोदानथारना माने एक्सपिरियेन्स माने सिनेमा होनोब्ला जोङो सिनेमानि सोमोन्दै जों जेबोआनो मिथिया माने गिबिसिन सिनेमा आरो बाहाय माने गाजेननो मोननानै आंथ' बहुद माने गोजोननाय मोनदों। खिन्थु फारसे गिनायबो फैदों माने एक्टिंखौ बोरै खालामनांगौ मानांगौ बे एक्सपिरियेन्सआ जोंनाव गैयामोन। ओरैनो फिसा जेनेबा हाई स्कुल कलेजफ्राव एसे एनै माबा खालामोमोन होमब्लाबो जों माने बे केमेरानि माबायाव एक्सनाव माने रल खालामनाय लोगो लोगोनो जोंनि माने माबाया एसेब्लाबो माने गोनो गोथो जायो आरो होमब्लाबो जोङो माने बिथां जोंदाव बड'सानि जितु डिरेक्सन बे डिरेक्सन हिसाबै जोङो जेसेबां हागौ जोङो बेखौ जोङो माने सुफुंनो नाजादों आरो बियो हयथ' साक्सेसआ मा जादों बे रायजो राजानि सायावसो जाबाय बे आरोखि। स्कपखौ माबोरै मोननो हादोंमोन सार नोंथाङा? बे स्कपखौ आङो मोननाया जाहैबाय माने बै समाव माने मोनसे रादाब खौरां बिलाइ होननाय दङमोन बर'नि आरोखि। रादाब खौरां बिलाइ होननाय दंमोन। बे रादाब खौरां बिलाइयाव बे बड'सा फिल्म ससाइटिया मोनसे एडभार्टाइजमेन्ट होदों एक्टर आरो एक्ट्रेस नांगौ होननाय। आरो बिनि सिगांथ' माने बै उन्दैनि माखासे शुटिंआ थांखाबायमोन। ओमफ्राय दा बे देरनाय समनि एक्टर आरो एक्ट्रेस बिनि माने माबाखौ फट'खौ फुल आरो हाफ बेखौ बिनाय जादों। बे हिसाबैनो माने आंबो हरफानाय जादों बा हरदों एप्लाइ खालामदों आरो एप्लाइ खालामनायनि उनावहाय बिथांमोना हयथ' सेलेकसन खालामबाय आंखौ माने 7 days आफ्टार 7 days बिथांमोना आंनि न'आव प्रडिउसारफ्रा 7-8 जन फैबाय आरो। आंथ' फट'खौ नुनायावथ' बहुत हाजार नुदों आरोखि आङो माने बहुत माने फट' आरो बयबो हरदों। बिथांमोनाबो माने गावनि एसे महरखौ एसे माबा खालामदों हरदों आरो आं नुनाय माने गोबां माने फट' दंमोन आरोखि। बैसोआ बेसेसो जादोंमोन सार बे समावथ' आङो 24 ना बेसेबांबामोन आङो 25आव आङो माबा जाफैबाय हाबा जाफैबाय 89आव बे आरो बे समाव दं सेंग्रा माने एकदम जवानथारमोन आरो बे समाव गोजोननायथ' बिराद गोजोननाय आरो बेखौ माने बुंस'नो हाया आरो माने बिराद गोजोननाय आरो बिराद गोजोननाय मोनदों। आंथ' नायनानै मोजां मोनबाय आंनि एक्टिंखौ आंबो नायनानै मोजां मोनदों। जेब्ला शुटिं जादोंमोन बै समाव इआरनआ अब्ला नोङो माबायदि गोसोआव फिल खालामामोन? बे समावथ' एसे लाजिनाय माबानायसो थायोमोन। औ बे समाव नोंथाङा बैसोआ बेसेबांमोन? बे समाव 24 जागौमोन 23-24। नोंथाङा जे बेवहाय एक्ट्रेस फाव मोनदों माबायदि गोजोननाय फोरमायो? स्पेसियेलि इआरन सावथुननि मेन रला नोंथांनि आखायाव दंमोन। रायजो राजाफ्रा जोबोद गोजोननाय मोनदों। गोसोआव मा फिल खालामो बायद'?
गोसोआवथ' मोजांखौनो मोनबाय आङो गोजाम सावगारिफोरा माबायदि जाखांफैदोंमोन दिनैनि बे औ मोजाङै गोसोखांफिननो हादों आरो आं बावजोब्बायमोन बेफोरखौ 37 इयार्स जाबाय बेखौ आं जेबो गोसोआव गैलामोन दिनै नायनानै आं गोसोखांफिनजोब्बाय आरो मोजां फिल मोनफिनजोब्बाय रायजो राजाफोरखौ मा खावलायो जिहेथु रायजो राजाफ्रा गोबां हांखुर जानानै दङ औ रायजो राजाफ्राथ' मा बुंबावनो बिसोरथ' मोजां मोनखायो आगोलनिफ्रायनो मोजां मोनोमोन बिसोरो आरो दा नुफिननानै आरो साबसिन मोनदों खोमा आङो बिदि सानो माबोरै नोंथाङा बे सावथुनाव फाव खालामनायनि खाबुखौ मोनदोंमोन सिनेमायाव माबोरै एक्टिं खालामदों हांख्राया बै समावहाय बे समाव माने मा होनो फट' बिदोंमोन आरो एक्ट्रेसनि होननानै ओमफ्राय आंबो ओरैनो जानला मोनला सानला होननानै हरदिनि दे होननानै लोगोफोरजों रायज्लायनानै हरलाबायदोंमोन आरो ओमफ्राय बेवहायनो माबानानै डिरेक्टरा सोंफैदों आरो ओमफ्राय एक्ट्रेस नांगौ होननानै सोंफैबाय ओमफ्राय फट'खौ मोनबायना ओमफ्राय फसायदों आरो एजजों माजों मिलायो होननानै माबादों ओमफ्राय गारांनि टेस्ट ओमफ्राय बिदिनो थाबायनायनि टेस्ट लादों आरो आंखौ नायदों ओमफ्राय माबानानै बिदिनो सेलेक्ट खालामदों आरो दिनैहाय बिराद गोजोननाय मोनदों औ आं बिराद मोजां मोनदों नुनानै आरो नायबावगोन नोंथाङा नुबावबा मालाबा नुबाथ' नायखासिगोन आं गोसोआव थाजोबसिगोन औ गोसोआव थासिगोन सिनेमा समावहाय राव रायनायफोरखौ गोसोआव फैदों ने औ दासो गोसोखांफिनजोब्बाय आङो बावबायमोन सिगां सिनेमाखौ नुवाखैमोन ना मा होनदोंमोन नुवाखैमोन आङो शुटिं जोबनायनि उनावहाय नोंथाङा नुवाखै मोनसेबो नुवाखै आङो दिनै नुनानै खोब गोजोननाय मोनबाय औ बावजोब्बायमोन एकदम धन्यबाद 37 बोसोरनि उनाव आलायारन फिल्मखौ नायनानै जोबोर गोजोननाय मोनदों बेनि थाखाय जे बै समाव 85आव जेब्ला बेखौ दिहुनदोंमोन आं क'क्राझाराव फैगोदान 84आव फैदों आङो आरो बिनि शुटिंफ्रा जायगा जायगा सोलिबाय थादोंमोन खनसेल'नो बेखेवखालि नुनाय दिनै नाथाय बै समनि नुजेननाय जा सिनारिय' बेफोरो मोनफा मोनफा गोसोआव फैदों आरो बेयो मोनसे जोंनि थाखाय गोजोनथाव बे फिल्मनि थाखायनो जोंदाव बड'सानि दैदेननायाव आरो बिथांनिनो केमेरामेन हिसाबै रल लानायाव जोबोरैनो साक्सेसफुल होननानै आं दिनै आरोबाव मोनदांदों बै समाव सावरायनायनि बेबायदि स्कप मोनाखिसै मानोना फिल्मा जोंनि बे जायगायाव जोङो नुनोनो मोनाखिसै 37 बोसोरनि उनाव नुनायाव दिनै अडियेन्स बा जोंनि नायगिरिफ्रा रायजो राजाफ्रा थारैनो गोजोननाय मोनदों होननानै आङो आन्दाज खालामदों आं मोनदांदों आरो बियो गुबुन गुबुन जायगायावबो बेबायदिनो नायनायनि राहा खालामबाय होननानै जों इतिमध्य मिथिनायाव आरोबाव गोजोननाय मोनदों जोंनि गेजेराव जाहाथे आरो फिल्म इन्डास्ट्रिया नैबे आलायारन फिल्मनि गेजेरजोंनो फोजाखांनाय जायो जोंनि गेजेराव जांख्रिखांनाय फैयो गोदान गोदान फिल्म नुनो मोनो नायनो मोनो आरोबाव जोंनिफ्रायनो फिल्म इन्डास्ट्रिनि प्रडिउसार फिल्म इन्डास्ट्रिनि डिरेक्टर बा फट'ग्राफार केमेरामेन बेबायदि जोंनिफ्रायनो जोनोम जानांगोन आरो बे इन्डास्ट्रिखौ जोङो गोख्रोंनिफ्राय गोख्रों लामाजों दैदेनलांनो हानायनि थाखाय आफा अबंलावरिया जोंनो राहा लामा हरथों आं बेखौनो आर'ज गाबो गोजोन्थों जोबोद गोजोननाय मोनदों आं नायदोंमोन गोदो उन्दैयाव खिन्थु रोमै रोमै गोसोआव दं बारा मोजाङै माबा नङा ओमफ्राय दिनै नायनानै ओरैबायदि मोजां मोनबाय माने थ' दिननि बयनिबो नायनो गोसो जानाय आरो बेहाय फार्स्ट फिचार फिल्म हिसाबै बियो पुरा जोंनि बर' हारिनि माने कालचार जोंनि थानाय जोंनि जिबन जात्रा गासैखौबो रिफ्लेक्ट खालामनो हादों आरोखि आरो बै समनि माखासे सिनारिफोरखौबो नुबाय दानि ओमफ्राय दा फैयै फैयै जोङो दा मायाव सफैखो बे जोंनो मोनसे खाबु होयो आरो जोंखौ साननायनि जों माब्रैमोन जोंनि रायजो जानाया मारैमोन आरो दा जों मा स्टेजाव सफैखो बेयो मोनसे खाबु मोनसे होदों ओंखायनो बेखौ नायनानै जोबोद गोजोननाय मोनदों
बै समनि जानाखि बेखेवजेननाय सान आरो दिनैनि माबा खालामदों प्रिमियार श' बानायदों बै समनि नायनाय आरो दिनैनि नायनाय माबायदि फाराग मोननो हादों? बै समाव आं बांद्राय आं एसेबां रियेलाइज खालामनो हायाखैमोन जिहेथु बैसोआ एसे खममोन जास्ट दा आं माने फुरा बेखौ रियेलाइज खालामनो हाबाय आरो जोंथ' दा माबानो हायो नालाय जा मेचियर बैसोआव नायनाय आरो उन्दै बैसोआव नायनायनि नोजोरनि माने फाराग थायो दा माने आलायारन सिनेमाया जोंनि बर'नि गासिबो कालचार हारिमु गासिखौबो रिफ्लेक्ट खालामनो हादों बे मोनसे साक्सेसफुल सिनेमा आरोखि साक्सेसफुल मुभि आरो आं दा खावलायगोन दानि जाय गोदान प्रडिउसारफोर एक्टर एक्ट्रेसफोर फैदों दाथ' जोंहा जोबोद हाइटेक जाबाय साबसिननिफ्राय साबसिन जाबोबाय बेनि मादाव जोंनि कालचारखौ बांसिन थिखोनानै आलायारननि बायदि एसे जुदि रिफ्लेक्ट खालामनो हायोबा ससाइटिनिखौबो होमबा साबसिन जायो होननानै आं सानो आलायारन सावथुनखौ नायोब्ला नुनो मोनो जे लाइफ स्ट्रागल आरो साक्सेस बेखौ जोबोद मोजां मोनो बे बिथिंखौ नायनानै लाइमोनफोरखौ मा बुंनो सानो? दानि लाइमोनफोरा सोलोंनांगौ जथेस्थ' दङ आलायारन सिनेमानिफ्राय जेरै जुदि जोङो नायोब्ला गोमबोरनि लाइफ स्टाइल ना गोमबोरा अनेक बाधा मोनदों जिबनाव अनेक बाधा बिगिनि थेवबो बियो गावनि डिटारमिनेसना दंमोन गाव मानसि जागोन सानसे गाव आथिङाव गसंथागोन स' बे डिटारमिनेसनखौ लानानै बियो लामा हान्थिनानै लास्टआव जों नुयो जे बियो साक्सेसफुल जायो स' जोंनि लाइमोनफोराबो सोलोंनो हागौ सोरनावबा मेना जिबननि माबायाव बाधा बिगिनि फैनो हागौ नाथाय जों गासैखौबो सौसिनानै जों गावनि गलाव जोङो थांबाय थानांगौ होमबानो जों साक्सेस जाहैगोन आरो सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैना थानायफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां गावनि देहानि सानाय सुनायखौ लानानै दुखुआव थानो गोनां गैला जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौनि गोनांथि गैया नंगौ चिरां जिल्लानि बेंटल गेट चापागुरियाव थानाय एसआइ निउर'थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन बे सेन्टाराव सिं सानाय आफादावरि सानाय मोदोम जरा सानाय आइजोफोरनि जेंना खर' सानाय बायदि बायदि रोखोमनि बेरामखौ फाहामथाय होनाय जायो बे एसआइ निउर'थेरापि सेन्टाराव बेरामिया थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा दङ नोंथाङा एसआइ निउर'थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे जानबुं नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन